बेखौसो आं बुंनो हागोन सानावनो बिसोर 12टा 1टायावहाय फुरा बोरला सिखा बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन माबा माबि सिसा होगासिनो दंमोन बिराद सेंग्रा देरफुनायफोर दं एसे जों बायदि दं औ जायगानि सावथालफोरजोबखा आरोखि बिसोर नैबेनि ओमफ्राय आं एसे फालो बेटारि गारिखौनो सालायबोनो गिदबलायदों आङो साननि समावनो औ साननि समावनो बेबायदि जानानै आङो खुनुरुखुम थांदों आरोखि होमबाबो आंखौ जेबो खालामाखै मोनसे नुनायाथ' थिग आं बे 7:30 8टा टाइमाव आङो आवदां बाजाराव लोगोफोर आवदां बाजार आंनि दुब्लियावनो बाजुगासिनो दं सावथालफ्रा न' सावबोगासिनो लोगोफोर खारबोजोबनांबाय बिराद खोलाहा साहा हुलुस्थुर जाबाय सावबोगासिनो आंनि खोलानिफ्रायनो न'खरसेल' बर' दंखायो सावथालफोरजोब ओमफ्राय एसे गिलुं थाखायो जोंबो सानसे बेबायदि जागोन नामा होननानै सावथालफ्रा बर'खौ बा सावथाल बर' गन्डगोल जागोन नामा होननानै सन्देह दंखायो आरोखि ओमफ्राय बे समावनो हुलुस्थुर जाना होबाय गन्डगोला बारानिफ्राय बारा जाबाय ओरैनिफ्रायबो गन्डगोल होसोखावजोब्बाय गैला दावराव जाबाय होननानै बिसि फिसाफ्रा एसे खारबाय आरोखि खारबा मोसौ सिखावसो होननाय खोनाफिनबाय 10 मिनिट 15 मिनिट उनाव ओमफ्राय जों एसे खोला नामायबोनानै नायफैबा फुरा गारिखौ सावनाय नुहुरबाय आरोखि ओमफ्राय 12:30 टाइमाव बिसोरो बावहाय नैबे हाग्रायावनो फुरा बोरला जं बायदिसिना सिखा लानानै रायजोफ्रा 20-30 जनसो दंखायोमोन आरोखि औ सावथालफ्रा औ 12टा 1टायावनो फुरा सिसा होगासिनो दं माबा माबि होगासिनो दं बिसोरो ओमफ्राय आंबो एसे गिनाय मोनदों बेटारि गारि सालायबोगासिनो दंमोन आङो ओमफ्राय आरो आंनि फिसाज्लाया दसे उनाव सालायबोबाय ओरै गावहां माहां खालामो ओमफ्राय गावथाया आरोखि दस्राथिं ओरै फाथिफिननानै माबायो बेबायदि जादों आरोखि फिसाज्लायाबो खिन्थाहैबाय आंनो थांजालालै बे लामाजों बोरला गावहां माहां खालामो होनना बुंहैबाय आंखौ ओमफ्राय थिग 8टायाव काहिनि जानाय नालाय ओमफ्राय सिरि जाबाय अरा ब्लाव जोंबाय जोंनिफ्रायबो सोरबा मानसिफ्रा नायनो फैबाय लामानि कन्ट्रेक्टारसोनो माबासोनो होननाय खोनाहैबाय आरोखि हाब घटनायाथ' बिदिबा जुदा जाबाय एसे गिनाय मोनबाय जोङो बिदिबाथ' मा जाबावगोन होनना बुंबाय आरोखि बिदिबाथ' बे लामाफ्रा थाबायनायाव जोङो गन्डगोल जासिगोन खैफोद गोनां जासिगोन ओरैनो मानसिफ्रा बुंदों मोसौ सिखावनि सन्देहआव आरो गारि एक्सिडेन्टनि जाथायाव नैबेबायदि खालामदों होननानै बिदि बुंदों थारैनो बेसेबां सैथो एक्सिडेन्टआथ' माब्लाबाबो नङा बे बलेर' बे स्करपिअ'खौ जों नुबाय थाखायो सानावबो लामा नायफैयो माबा नायफैयो कन्ट्रेक्टारसो होनखाथारनायखा ओमफ्राय बे गारि एक्सिडेन्टआ रायजोफोर फालो अन्थाइ खुबैनाय लावथि खुबैनायावहाय बे खारब्रेफ्लांदों आरोखि सन्देह ओरैबो आजां गाजां होख्रावना होसोबोबाय ओरैबो होसोबोबाय बेवहाय बियो गिनानै गारिखौ खारब्रेफ्लांनाय जादों डाइरेक्ट बयबो रायजोफ्रा सन्देह खालामनानै मोनखायो आरोखि जोंनो खाथिनि खाथार ओरैनिफ्रायबो होसोबोनायखौ जोंहा मिन्थिजोबखानाय आरोखि जाथायखौ नोंसोर नुखादों जाथायखौ जोङो नुवाखैबाबो खाथिनिफ्रायनो ओरैबो होख्रावबोनाय ओरैनिफ्रायबो होख्रावबोनाय जों खाथिनिनो मानसि खाथार बेबायदि गाज्रि बुग्लिनायखौथ' आंबो नुफैयाखिसै आं माने पुलिसफोरखौ दस्रा सन्देह जोंखौसो दायनिगिरि साननानै हमलाबायगोन बा माबा मोनसे खालामगोन होननानै जों जायगायाव नायफैथारनाय जायाखै आरोखि मानो बेबायदि जिथु बुथारनायनि बा गाग्लोबनायनि थांखि लादों मा खारन बेखौथ' जों सादारन मानसिया मा बुजिबावदो जों सादारन मानसिया बेखौ बुंनो मोनहासौजोबनाय नङादां बे जाथाय जानाय जायगानिफ्राय नोंथांनि न' बा नोंथांनि गामिया बेसे गोजान जाथाय जानाय जायगानिफ्रायथ' आंनि न'आ ससेल'थार बारा गोजान नङा औ बर' मोनजेननायानो आंनि एकदम मोखाङावनोथार आङो मैया जि जाथाय खालामबाय बिसोरनि बेखौ आं बुंनो हानाय नङा आं सानाव नुनायखौसो आं बुंनो हागोन सानावनो बिसोर 12टा 1टायावहाय फुरा बोरला सिखा बाथुल लानानै नैबे हाग्रायावनो दंजोबोमोन माबा माबि सिसा होगासिनो दंमोन बिराद सेंग्रा देरफुनायफोर दं एसे जों बायदि दं औ जायगानि सावथालफोरजोबखा आरोखि बिसोर नैबेनि ओमफ्राय आं एसे फालो बेटारि गारिखौनो सालायबोनो गिदबलायदों आङो साननि समावनो बेबायदि जानानै आङो खुनुरुखुम थांदों आरोखि होमबाबो आंखौ जेबो खालामाखै
बेथ' नैबेयो गुरि नंगर होनो ओमफ्राय नैबेयो दक्षिण कारिगाव होनो नामा नैबेयो बे लामाया बबेसिम बबेसिम बे लामाया आवदां नेसनेल टु आवदां मालसिं रड होनना बुङो आरोखि बेखौ एकदम आं बे सेराव रायजो जायो बेजोंनो थाबायो आङो हर सान बेजोंनो थाबायो आं बेनो आरोखि